दाना जाहैदो जेलाव दालि ओंख्रि फानलु बाथोन दोखो दोखो सिग्लिनाय नाग्लि दोखो दोखो जाहैदो नोङो मानो बुनांगौ आंनि फिसाजो निजोराखौ बेस्रा सुखर नखले लालायनाय माबा फैदो आइनियानो आरो मोनसे खोथा बे दैदेन ना मा नाम बारा जाबाय खिन्थु नोंसोरनि देखायनाया बारा जाबाय माखासे माबायाव नोंसोरखौ बैसो माबा जायाखै उन्दै गथ' होननानै माखासे माबायाव कमेन्ट्सआव अनेक मानसिफोरा बुंहरो खिन्थु सोलायजानो लुबैनानैसो कमेन्ट्सआव बुंहरदों खिन्थु दिनै सोलायालासेनो जुदि नोंसोर बारासो देखायबाय थायोबा बबे समाव माबादि एक्सन लानो नोंसोरखौ पानिशमेन्ट होगोन पात्ता मोननाय नङा मिन्थिबायना एसे सन्मानखौ गिनो सोलों रिसपेक्ट होनो सोलों हेलौ गाइसमोन गोबाव सम जाथारबायमोन भिडिअ बानायया दिनै फिन खेब आङो मोनसे आपडेट लानानै फैबाय नाथाय नैबे आपडेटआ सानथाम सानब्रै सानबासो जाबाय जानांगौना नोंथांमोना खोनाखाबाय नुखाबाय दावराव जादोंमोन दैदेनवारि ओमफ्रायो बिदिनो निजोरा सोरबा सोरबि दोङो दा बिनि बागैनो जोंहा जहन गारजि ब्रादाराबो साननै सानथामनि भिडिअ बियो नोंथांमोना नागिरना जायफोरा नुवाखै इसो नाय आरोना नुखांनायफोरा नायाबाबो जागोन जायफोरा चेनेलाव गुबुननि चेनेलाव नुखाबाय नायाब्लाबो जागोन गोबाव जाथारबाय आङो भिडिअ बानायया खमसे खम 1 मान्थफोरानो जालांबाय 1 मान्थानो जाखाबाय दे आं भिडिअ बानायया मानो होनबा आङो टाइम मोनाखैमोन दिनैनिफ्राय कन्टिनिउ फैसिगोन सोरबा वाट्सएप ओमफ्रायो आंनि फन नाम्बाराव आंनि मेसेजाव माने गोबां मानसिया मेसेज हरदो इउटुबाव हरदो खोमा आं इउटुब नाययाबो गोबाव जाबाय र' इउटुबबो नायथाराखै आङो वाइटि स्टुडिअ'बा मा सोरबा मा कमेन्ट हरदों मा जानादों नायथाराखैमोन मबाइलखौनो बारा नायदो नायनाय आङो इउटुबाव थाङाखैमोन आरोना बे साननैया बिजियाव दंमोन इन्स्टासो नायबाय थादोंमोन दा आङो गोबां मानसिया कमेन्ट खालामहरदोंमोन मा जाखो ब्रादार भिडिअ होनो गारबाय नामा भिडिअ होलिया नामा कन्टिनिउ खालामदो 100K जासिगोन मानो नों गारनानै दोनखो बेफोरबायदि बुंबाय थादो गारना दोना ब्रादारमोन भिडिअआ कन्टिनिउ फैगोन नोंथांमोना आंनि चेनेलाव थाबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नुबाय थागोन आपडेट नुबाय थागोन आरोना आपडेटसो जागोन आंनि नैबे चेनेलाव खुनु ब्लग भिडिअ नुनो मोना अनलि अन आपडेट फैगोन नैबे भिडिअ ब्लग चेनेल आं मोनसे खुलिगोन नोंथांमोना जुदि अनसायबाय थायोब्ला सापर्ट खालामबाय थायोब्ला ब्लग चेनेल मोनसे खुलिगोन आरोना बारा बुखायालासेनो जों नायग्रोनोसै दा जायफ्रा चेनेलाव गोदान थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा जोंहा जहन गारजि ब्रादारा मा बाथ्रा बुंखो जों बे क्लिपखौ नायग्रोना लानोसै ससियेल मिडियायाव बिथांमोना दावराव दावसि खालामनायनि थाखाय जोंहा जहन गारजिया मा वार्निं होखो फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय दे जों गिबियावनो बयबो दान्दिसे नायग्रोना लाग्रोनोसै हेल' भिउवार्स आं मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय दिनै दा भिडिअआ जाहैबाय जोंनि दा ससियेल मिडियायाव माने माखासे बे गथ'फोर बे खुस्राफोर थारमाने एसे माबा माबि देखायलागासिनो थारमाने मेसेन्जारावबो बुहुत मानसिफ्रानो आंखौ दहाय माने दाखालिनिफ्राय मेसेज हरगासिनो थारमाने आं माखासे टाइम स्पेस मिलायनो हायिनि थाखाय आं भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन दा भिडिअआ जाहैबाय जाय फैसा खुस्राफ्रा दा खिंख्रिं खांख्रां गाबलागासिनो बिसोर जाहैबाय सोरबा दैदेनना मा नाम आरो मा सोर बै गथ'फोर बिसोर माबा जाला माला माबागासिनो मा निजिरा ना माबा होननानै बुंदोंनो थारमाने ससियेल मिडियाखौ नोंसिनो मा नोमफाया जन्म होनाय नामा ससियेल मिडियाखौ नोंसिनो मा नोमफाया जन्म होदों नामा बे ससियेल मिडियायाव बेसेबां मायन' गुयन' बेसेबां दिनै रिसपेक्टेड मानसिफोर नायो ससियेल मिडियाखौ बेसेबां माखासे माबाफोर दङ बेवहाय दिनै नोंसिनि बेबायदि जाहा थाहा भिडिअ लाबोनाय मानाय बेफोरखौ जों मा जों जाम्बा नामा जों बेफोरखौ नायनांगौ नामा आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन बे दैदेनमोननि आरो सोरबा बे गथ'साफ्रा बे फैसा खुस्राफ्रा बिसिनि गामिया मा गावबुराफ्रा मा आसान गाननानै दं नामा बिसिनि समाजनि गावबुराफ्रा आसान गाननानै दं नामा दख'ना गाननानै दं नामा बिसोरखौ नायनो रोङाखै नामा आरो मोनसे खोथा बे दैदेन ना मा नाम बारा जाबाय खिन्थु नोंसोरनि देखायनाया बारा जाबाय माखासे माबायाव नोंसोरखौ बैसो माबा जायाखै उन्दै गथ' होननानै माखासे माबायाव कमेन्ट्सआव अनेक मानसिफ्रा बुंहरो खिन्थु सोलायजानो लुबैनानैसो कमेन्ट्सआव बुंहरदों खिन्थु दिनै सोलायालासेनो जुदि नोंसोर बारासो देखायबाय थायोबा बबे समाव माबादि एक्सन लानो नोंसोरखौ पानिशमेन्ट होगोन पात्ता मोननाय नङा मिन्थिबायना एसे सन्मानखौ गिनो सोलों रिसपेक्ट होनो सोलों बेबायदि जाहा थाहा ससियेल मिडियाखौ बिमा बिफानि साननानै जाहा थाहा भिडिअ दा खालाम आरो नोंसोरो इन फिउचार जेनेरेसनखौ मा खालामनो नागिरदों इन फिउचाराव जेनेरेसना मा जागोन नोंसिनि फिसाफ्रा मा सोलोंगोन गाबोन जे नोंसिनि फिसाफ्रानो
बे भिडिअखौ नुफिनगोन नोंसोर मा मिथिया नामा बेखौ नोंसिनि बेबादि जाहाथा भिडिअखौ दि नोंसिनि फिसाफ्रानो नुफिनगोन मा लाजिनाय गैया नामा आरे नोंसोर बेबादिबा नोंसोरो आसामनि बारलांदोब्रा बहा देखायहैदो माबादि लाइनाव ओंखारहैदो जों जेबो माना खालामा बे बिटिसि आव आसामाव थानानै बेबादि बर' जाथिखौ मानसुमा दाजाबाय थाथा मोसौ दामब्रा दामब्रिफोर साला बुरबक साला मेलेम गैया नामा मेलेम गैया हो रिसपेक्ट होनो रोङा नामा मानसिफोरखौ नोंसिनि मा नोम्फानि नामा बियो ससियेल मिडियाया बेवहाय सोर मानसि नायो माबादि मानसि नायो मिथिया नामा नोंसोरो नेक्स्ट टाइम जुदि बिदि भिडिअ नुबावनांगौबा ना ओरैबादि न'आव गामियाव हाबनानै गावफोराजों ओरैबादि डिसिसन लागोन ना नोंसोरखौ ओरैबादि पानिशमेन्ट होनाय जागोन सिदा खोथाखा बेनो फार्स्ट वार्निं बेनो लास्ट वार्निं आंनि फिसाजो निज्राखौ बे बिजामादै दैदेना आं साननैसो बिमाया दिल्लीयाव साननैसो थांनायावनो नोंसोरो बिदि नांलाय खमलाय जाबाय हाबाब आं साननैसो दिल्लीयाव थांनानै फैफिनगौमानियावनो नोंसोरो लोगो नांनानै बिदि बुलाय सोलाय जाबाय मानो बिदि बुलाय सोलाय जानांगौ जाखो गावसोरनो दाखालि थोरसि गंसेयाव ओंखाम जालायबाय आरो दा खि नांलायबाय नोंसोरो गाबोननो थोरसि गंसेयाव ओंखाम जालायफिनगोन नोंसोरो रावबो मोजां मानसि गैया नोंसिनि पार्टियाव मिथिबाय मानो लोगो नांनानै बुखो मानो लाजिबोनांगौ बुनोबा बुनो दोखो दोखो बुथारखामोन ना बुथारखामोन दैफ्राव दानस'नानै दैफ्राव गारहरमोन बेबो खम नङा एखेबारे मानो बुनांगौ जाखो भिडिअ बानायबोलायथारबाय बुनानै नोंसा खुगा गैया खुगाजों बुजायमोन ना आंनि फिसाजो निज्राखौ मानो दोखो दोखो बुनांगौ बे बिजामादै नोंसा खुगा गैया खुगाजों बुजायमोन ना आंनि फिसाजो निज्राखौ मानो दोखो दोखो बुनांगौ बे बिजामादै दैदेना मानो बुनांगौ निज्राखौ आंनि फिसाजोखौ दाना जाहैदो जेलाव दालि ओंख्रि फानलु बाथोन दोखो दोखो सिग्लिनाय नाग्लि दोखो दोखो जाहैदो नोङो मानो बुनांगौ आंनि फिसाजो निज्राखौ बेस्रा सुखर नखलि लालायनाय माबा फैदो आइनियानो मुसुखुर नखलि आखिलायनाय नस्थ' जाजोबसिगोन दा बुग्लिजानानै बेसेबां गाबदों बुजानानै माबायदि गाबदों बेस्रा नांनायाथ' सानैबो नांलायलायदोंमोन निज्रा सानैजों डाबल निज्राजों ओमफ्राय मानो बिदि बुनांगौ आंनि फिसाजो निज्राखौ बे बिजामादै दैदेना आं साननैसो बिमाया दिल्लीयाव साननैसो थांनायावनो नोंसोरो बिदि नांलाय खमलाय जाबाय थोरसि गंसेयावनो ओंखाम जालायग्रा नोंसोरो एखेबारे बिनि खिखौ बे एरल'ना होग्रा एरख'लायना होग्रा खि एरख'लायग्रायानो दाना खि नांलायबाय बांद्राय थालिबालि बिजौ लाबबाय थानाङा नोंबो दैदेन गालथाव गिदिर बुख्लाय जागोनबो गोदोनायाव खब होगोन हामबायसै फिसाफोर भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय दा मा बुंबावगोन आंथ' बुंनांगौ जेबो खोथायानो गैखाला गोबां ससियेल मिडियानि मानसिफोरा बुंखाजोब्बाय बिथांमोनखौनो गाज्रि बुंदों ससियेल मिडियायावथ' मिन्थिखायो गासिबो दैदेन निज्रामोनखौ एक्सुवेलि बिथांमोना भिडिअथ' बानायनाया बेड भिडिअ मोनसे फैयो बिथांमोननिया बेड माने बिनो बेड जाहैबाय बिथांमोना भिडिअखौथ' उन्दै गथ'फोराबो नायखायो गिदिर उन्दै बोराय बुरै गासिबो नायखायो भिडिअखौ दा साननैसो बिथांमोना थोरसि गंसेयाव ओंखाम जायो ओमफ्राय साननैसो बिथांमोना थोरसिखौ बिसोरो नाख्रांलायनानै ओंखाम जायो बेफोरबायदि जादों जाथाया बुंखाबाय सासे सिस्टारा कनजितामोनखौ मिथिदों ना कनजितामोना जेरै कनजिता बिसोरो हौवा हिन्जाव साननैसो सिगां नांलायबाय दा मोजां जालायबाय ससियेल मिडियायाव नांलायबाय रुजु रुमै संसार जालायबाय बैफोरबायदिनो थिग बिसोरबो माने बिसोरनि संसारा गिदिंलायबाय दङ आरोना बुहुम बायदि बुंबा गाज्रि मोननो हागौ दा आं बुंथ'लायला गोबां मानसिया बिसोरखौ रायखाबाय साननै सानथामनि जाबाय नैबे भिडिअआ जायफोरा नुवाखै बिसोर नायबाय ओमफ्राय नुखांनायाथ' नुखांबाय ना नायलायाबाबो गोसो गैलाबाबो नोंथांमोना बे भिडिअआवनो आंनो बुंहरनो हागोन आं नायदों होननानै दा बेनोसै ओमफ्रायो नोंथांमोना आंखौ थैबाय सानदोंमोन नामारा गासैबो कमेन्ट खालामहरदोंमोन मा भिडिअ बानायला थैबाय नामा माबाय नामा होननानै दोङो आंबो जिरायनानै दोङो साननै सानथाम जानो थाखाय दा भिडिअ कन्टिनिउ फैफिनसिगोन नोंथांमोना नेना थाबाय थाब्लानो जाबाय आरोना गोबां आपडेट भिडिअ होनो लागामोन आङो गोबां थालांथारबाय होफिननोसै आङो एबारनिफ्राय होफिननोसै दा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो लोगोफोर नोंथांमोना बबे जायगानिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों आरो मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ दोनथ'बाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय